जायफोरा ना फानो जायफोरा ना हमनानै जायो बिथांमोना सांग्रां जा आरो लोगोसे नैबे बुरलुंबुथुर दैमानि दैमा गेजेराव सासे सिख्लाया बारजुमदों नाव सानफ्राय बारजुमदों बे अखा हाबाय थानाय समाव खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनथामसो टपिकनि सायाव बा मोनथामसो खौरांनि सायाव खोथा सावरायगोन गिबि खौराङानो जाहैबाय जोंनिया नैबे गुवाहाटी नोगोरमानिफ्राय नर्थ गुवाहाटी बेसिम थांबाय थानाय गंसे नावनिफ्राय बा फेरिनिफ्राय सासे सिख्ला जाय सिख्लाया देरफुनाय सिख्ला बा सिख्ला जालाय बे सिख्लाया नावआव खारबाय थानाय समावनो नावनिफ्राय बारजुमदोंमोन दैमा गेजेराव आरो बेखौ रैखा खालामदों नावनि सासे मेम्बारा नावआव थाग्रा मानसिया बेखौ रैखा खालामफिननो हादों जुदि बे नावआव थाग्रा मानसिया बेखौ रैखा खालामाबाथाय बे सिख्लाया थैगौमोन आरो बे सिख्लाया थैनानै बारजुमदोंमोन दा बे सिख्लाखौ गावनि न'आव फारसे हरनाय जाबाय बे सिख्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै नाथाय आथिखालाव बे खौराङा गोबां सावरायजागासिनो दङ गोबां अखा हादों आरो नैबे कामाख्या मन्दिरनि साखाथियाव थानाय सार'फांनि लामायाव आरोना बेहाय सार'फान ना मा बिदि लामा दङ ना मोनसे बेहाय लेन्डस्लाइड जादों माखासे सावगारि दं बेखौ नायबानो जाबाय नै गोबां गिथाव बाथाव जाथाय लेन्डस्लाइड जादों फिसा गोरलै जाथाय नाथाय जेबो जायासै बेहाय दाखालि मेघालयनि जानाय बायदि जायासै मेघालयआवसो दाखालि सानै आइजोफोरा थैनांदोंमोन सासे हिनजावसा गथ' आरो सासे आइजो इसोर सानैया थैनांदोंमोन मेघालयआव दा जियानो जादोंला गोबां अखा हागासिनो दङ सांग्रांथि थाबायानो जाबाय क'क्राझारावथ' गोबां दैबाना जोङो मेगनजों नुवाखैब्लाबो जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ क'क्राझाराव गोबां दैबाना आसरित माबोरै दैबाना जादों होनबाथाय जों सुबुं माहारिनि गोरोन्थि जों सुबुं माहारिया बेखौ जोङो सामलायनो रोङा जेरै मोनरो जाबोर जाथा गारो नालाखौ मोजां बानायनो रोङा ड्रेन बानायनो रोङा बेनिखायनो जोंनि बे आसामाव बांसिन दैबाना जायो बेखौ आं सानो जायफोरा ना हमना जायो बिथांमोना सांग्रां जा ना हमग्राफोरखौ हमगासिनो दङ बिटिआरनि ना बिफाना गोख्रों सिग्रोमगासिनो दङ बेबायदिनो मैयाहाय अपारेसन खालामनानै गोबां जेफोर हमदों आरो लोगोसे ना सारनायफोरखौ बादा होदों हेंथा होदों आरो बेनि सायाव सांग्रांथि फोसावदों आरो जायफोरा हमजागोन ना सारनानै जायफोरा हमजागोन बिथांमोना 6 दाननि जोबथेसालिनि साजा मोननोबो हागौ आरो लोगोसे 5,000 रांनि जुरिमाना फोनांजागोन बे आयेना जाहैबाय थांनाय 1953 मायथाइनि आयेन बे 1953 मायथाइनि आयेनखौ सोलायब्लाथाय बे साजाखौ मोनगोन आरो बेहाय मा एप्रिलनिफ्राय जुलाइ दानसिम नाखौ सारनो मोना एप्रिलनिफ्राय जुलाइ दानसिम माने नाफोरा बिदै दैयो फिसा होयो दा बे नाखौ सारोब्लाथाय नानि बिबाङा खमायो बा नानि बारनाया खमायो बेबायदि लिरनाय दं आरो दा जिया जादोंला जायफ्रा ना सारो बिथांमोना सांग्रां जा नङाबाथाय हमजागोनबो बेबायदिनो गोबां दावराव दावसि नानि थाखाय नङा होमबा लोगोफोर ना हमबानो हमजायोबा बेबायदि जानाङा होननानै मानसिफ्रा गोबां ससियेल मिडियायाव सावरायगासिनो दङ दा जिया जादोंला जायफोरा मिथियाखैमोन बिथांमोना सांग्रां जाबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि